कसुगावनि सान्थिपुराव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव फरेस्टनि बेन्दोंआव गोग्लैनाय रायमना माहारियारि पार्कजों नांजाबनाय सान्थिपुर गामिनि थागिबि 54 बोसोरनि फुरेन गयारिया दिनै फुंनि 10 रिंगायाव नखरनि मोसौ नायनो थांनायाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव फुरेन गयारिया हरखाबै रुंसारि जायो। सान्थिपुर गामिनि थागिबि सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों मिथिना लानि फै डिजिटेल बर' निउसनि गेजेरजों। मैदेरा फ्राय एक सप्ताहनि सिगांनिफ्रायनो जोंनाव डिस्टार्बखा दैलि हरावबो फैयो। सान्थिपुर दैलि हरावबो फैयो, बिदि उपद्रब खालामफैयो। नै सिमोनबो बावाखै आरोखि, सिमोनबो आंनि न'खौनो बे खर'जों दियेनानै माइ दंमोन, माइखौ बस्थासे लांबाय। आरो बेबादिनो बयनावबो उपद्रब खालामगासिनो दं। गय, थालिर, औवा बेफोरबादिखौ गोसोबादि जायो। ओमफ्राय बेबादिनो दिनैसिमाव जों सान्थि गैया। आरो दिनैनि मेन जाथाया जाहैबाय नैबे जेनोखि जाथाय जाबाय, बे न'खरनि मानसिया दिनै बैसागु आरो लोगोसे गुड फ्राइडे हिसाबै मैगं नागिरबाय हैदोंमोन हाग्रायाव, खिन्थु थांस्लाबनो हायाखिसै। बै राइट गुदियावनो माने मैदेरा प्रटेक्ट खालामनानै गाना दोनबाय आरोखि। बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि थाखाय बहुद डिस्टार्ब जागोन। ओंखायनो जोङो, आं आवगायबो बुंदोंमोन जेनाखि जोंनि बिटिआर सरकारनि जेनाखि CM, आं बेखौ बुंदोंमोन आरोखि, जेब्लानाखि वाइल्ड लाइफ खालामगोन अब्ला राइटनिफ्राय गैयालाबो 20 मिटार 30 मिटार डिसटेन्स जोंनि लामा फ्रि दोननांगोन। मानो होनना बुङोब्ला जोङो बेयाव गामियाव हाबफैला जों मैदेरखौ होयो। राइट बायलानो हाग्रा जाबाय, मैदेरा बेयावनो जिङावनो थायो। ओमफ्राय जोंबो थांनो हाला बेवहाय। ओमफ्राय जों गिदिंबोफिननानै मैदेराबो गिदिंबोफिनबाय। बेबायदि जायो आरोखि। बेनिखायनो बे राइटनिफ्राय हरै धरक 1 किल'मिटार 20-30 मिटार माने बेखौ जोंनो साफा नांगौ। जों बेखौ लुबैदों सरकार तरफनिफ्राय। ओमफ्राय दा फेन्सिंबो दं, फेन्सिंआबो खामाय गैया। आरो माने सरकारनाव जोंनि बेनो माने अनुरद खालामनाय जाहाथे जोंनि फेन्सिंखौ दाथि होदों। जि न'खराव दिनै जि जाथाय जाबाय बेयावबो थांना थानाय जोंनि एसे अनसुंथाइखौ सरकार तरफनिफ्राय जों खावलायदों आरोखि, बिनो गथ' गथाय थांनायनि थाखाय। जाय जाथाय जादों बे व्यक्तिनि नामा मा नाम, बेसेबां बैसोनि? बियो फुरेन गयारि, ओमफ्राय बयसआ बेबायदिनो 52-53 लादो। दा 53 दं आधार कार्डआव। बेसेबांसो टाइमाव जानायमोन? 10:30 10:30निफ्राय 11टा। माने बे समावसो थांखायो, फुङाव थांखा रावबो। मैदेर दं होननानै गिखायो। ओमफ्राय जेब्ला 10:30 जाबाय अब्ला बिसोरो खाथि खालावनो मैगंफोर मोननो खोमाना थांदोंमोन, खिन्थु बे मैगं आरो मैखुन जायगायाव सहैयाखिसै आरोखि। आधा रास्तायावनो प्रटेक्ट खालामबाय। डिपार्टमेन्टनि मानसिफोर नायनो फैदों। हा? डिपार्टमेन्टनि मानसिफोर नायनो फैदों। फैनानै नै दासो फैदों। दा डिपार्टमेन्टनि मानसिफोर फैनानै दं फैनाय दा। नै थाबाय, नै दासो नोंसोरजों लोगोसे जोङो हांख्राय हरदों, फैबाय आरोखि। खालामनाया जों दा एसे गोनो गोथो जाना दं। बिदा फैगासिनो दंनो, बिदा फैगासिनो दङ। दा बिदा मा बुंफैयो? ओमफ्राय दा खोनानाय मथे रेन्जार सारा एसे बेबस्था लाबाय होनना बुंदों। माने पस्ट मर्टेम खालामालाबो वाइल्ड लाइफ तरफनिफ्राय, गावसिनि तरफनिफ्राय माबा मोनसे राहा खालामसिगोन होननानै बेखौ रेन्जारा मिथिहोहरदों आरोखि।